लाखारनानै फैबाय आं नोमा नोम्फानिफ्राय गोसो गोथौ गोरबोजों मोजां मोनलायनानै खारखोमाना फैबाय आं आइ आफामोननिफ्राय। Welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथाङा माबोरै मोजाङै दं, इसोरनि आंबो मोजाङै दं। ओमफ्राय आं एनिथिं एमजिनि भिडिअ लाबोबाय मोनसे दिनै जास्ट गोदान फेसबुकआव एसे आपडेट जानायखौ नुदों, बिनि थाखायनो लाबोबाय। एनिथिं एमजिआ ओरैबायदि मानसिना मालायखौ ओरैबायदि मोजां खोथा बाथ्रा बुंनानै फोरोंगोन, मागोन, एडभाइस होगोन, ओमफ्राय गावनि संसारा दि मा जालांदों मा जादों बेखौ जेबो थाल लाया बियो। ओरै मालायखौ हानायसिबां बुजायगोन, मागोन, ओरैबायदि हेन टेन खालाम होननानै, ओमफ्राय गावनि बिखुंनि मैलाखौ नुवा। गावनि बिखुंनि मैलाया जे ओरैबायदि दाम जाना दङ, ओमफ्राय मालायनि जिनिरखौसो नुगोन बियो, मैलाखौसो। माबायदि मानसि बियो। गथ' गथाय दं, हिनजाव दङ, एथ' महर गोसा हिनजाव मोनबाय, संसार जादोलाय आरामनो, गथ' गथाय मोनबाय, न' बां लुबाय, थाखा फैसानि आंखाल गैया, सानैबो मावखायो, सानैबो मायो, मा होनबावनो आरो। ओमफ्राय नैबे आं भिडिअ क्लिप लाबोना होनो, बियो सिगांहाय मानसिफोरखौ माबायदि बुङोमोन आरो मा रावजों बुजायोमोन, ओरैबायदि मोजां बुंगोन, ओमफ्राय गावनो ओमफ्राय दा मा जाखो, गावनो गादलिनबाय। बिनिखायनो हानायसिबां मालायखौ बुजायनोबो नाङा, बिनिखायनो गावखौ स्ट्रं खालामना लागोन, बिनि उनावसो मालायखौ बुजायनांगौ ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय बिनि भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना सिगांहाय मा बुंदोंमोन बियो। जबरदस्थिबा बेलेग खोथा, खिन्थु गोसो मिलायलायनानै थांनायफोरखौ माथो होनो बिसोरखौलाय। गावसिनि फिथाइ गावसोरनो मोनखागोन उनावहाय। दिनै कमेन्टआ होसिखा। नै आदा, नोंना गोरोन्थिया बेनो, हिनजाव उन्दै लानाय माने। बेनिखायनो जोंनि बड'लेण्डआ डाउन जादों। दा जोंनि बर' समाजाव लानां खारनाय गारनाय फिसा गोनांफ्रानो बेफोरबायदि जागासिनो दं। आं बुंखायो, एसे गलायासो इउटुबार जाखायो। दा बिदि खालामनाया बिराद गाज्रि। मानो होनोब्ला जों मालायनि इन्डिभिजुवेल नोंसिनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो दरखार गैया। नाथाय पार्सनेलानो पाब्लिक दा लानां खारनाया जालायगासिनो जोंनि बर'। सोर बर'? लाजि कमेन्टआ गावसिजोब। आंखौ गाज्रि नुदों, आंखौनो गावसिजोबगा कमेन्टआ। एसे दा ससियेल मिडियायाव लाबोनो दरखार गैयामोन बुंनो हागौ खायफा। लाबोआबाबो जाया, माथो खालामनो। जुदि इसिबां बिदि हाथाराबा हाबा जाना, हाबा जा, मोजां संसार जा। आरो हाबा जाखानाया मानो बेलेगखौ एग्रां हरनो दरखार। लोगोसे वी आर जास्ट फ्रेन्ड, आन्डारस्टेन्डिं थाबानो जेबो जाया, मिलायनानै खालामनाय जेबो नङा। मा बेलाय बिदि नङाना। न'खर दं, हिनजावा मिथिबा, फिसावा मिथिबा बेसेबां बिखा गावगोन, बा हौवाया मिथिबा, नोंनि फिसाया मिथिबा बेसेबां बिखा गावगोन। बिराद साननो गोनां। नाथाय सोरबा बुङोबा गन्थं हायो, लाजियो, रागा जोङो। बे दा बिराद साबधान, गिथाव बाथाव जाबाय मुगाया। नोंसोरो जोंनि हारिखौ लासिंसि खालामनायखौ बन्द' खालाम। नोंसोरो जोंनि हारिखौ लासिंसि खालामनाय बन्द' खालाम। दा स' नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नायनानै ओरैबायदि गोमोहाबबाय, शक जाबाय जानांगौ। माबायदि बाथ्रा बुंदों बियो। ससियेल मिडियाफोरखौ लानानै आरो गोबां बाथ्रा हाबसोना दङ बेयाव। मालायखौ बुजायनाय, मालायखौ बुंनाय, ओरैबायदि बरिया बुङो मालायखौ बुङैनि सिगां गावखौ फोसाबग्रोनांगौ, बेखौ मिथिया नामा? ब्रेनाव जेबो गैया नामा बिहा? ओमफ्राय बेबायदि आखल देखायनो दा गावहा सारा दुनियाव मिथिजाबायना। खननै खनथाम जाबाय दै बियो भाइरेल जाबाय थानाया बेबायदि बार एबारबा मा जायो, रायजोफ्रा आरो मा खालामो, मा डिसिसन लायो, बबे जायगानि रायजोफ्रा मा डिसिसन लायो, बेखौ दा हिनजाव लागोआ मा डिसिसन लायो बेखौ समासो मिथिगोन ना लोगोफोर। बेनिखायनो आरो नैबेयाव दंबायो भिडिअ मोननैसो क्लिप फानि टाइपनि, बेखौ एसे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना जोंहा एल' आदायाबो प्रिति नार्जारिखौ मा बुंदों, एनिथिं एमजिनि हिनजाव गिबिखौ मा बुंदों, बिनि सायावबो फंनैसो बायदिसिना बुंदों एल' आदाया। बे भिडिअ क्लिपखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आरो बिसोर सानैखौ एक्ट्रेस एक्टर लानांगौब्ला मा आंनि सिमाङा सिमां नङा नामा? आंनि हास्थायनाया मा गाज्रि जागोन? थुलुंगा नों जिरायलाय, आं नोंखौ गोलैजानो गिथारबाय। प्रजेक्टआनो दाबो जायाखै, आरो नों बिदि दुखुजों जौ लोंबाय थायोबा बोरै जानांगौ? जानाय नङा नै, फाल्थुसो जाथारगोन।
माथो हिनजावाबो गिलु फालुखा बाबा बुंनो नांला आयु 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 प्रिति नार्जिनारि बाजै एमजिआबोथ' खारबाय दा नोङो आंखौ लानानै नोङो देखायफिनदो बाजै आं दङ नोंजोंहाय आंखौ लानानै बे एमजिखौहाय देखायफिनदो जेबो पात्ता मोना बियो जों सानैजोंहाय बाजै आंखौ ला प्रिति नार्जारि फाल्तुसो बियो घन्टासो बेखौ सानैजों दामनांगौ साला आंखौ लानानै माने मा देखायफिनदो बेखौ गारदो बादो बेलेग हिनजाव लानानै थांबाय बियो सुवाखाबाया लानो हो खैदिन रायजो जायो नायगोन जोङो आंखौ लाफिनदो बाजै प्रिति नार्जिनारि आंखौ लानानै आंखौहाय देखायफिनदो सानैजों जों देखायफिनगोन जों माबायदि मानसि सालाखौहाय जेलुस खालामफिननांगौ जों सानैजोंहाय आंखौ लादो बाजै आं नों कन्टेक्ट खालामलाय दे मिहि गुन्दासो बियो एमजिआ मिहि गुन्दा आखला सिगांनिफ्रायनो मोजां नंखाया बेनावहाय आरो साबेसे हिनजावखौबा जानानै दोनदों बियो फैबावाखैसो दा ससियेल मिडियाआव बाखिफोराहाय बिसोर दा ससियेल मिडियाआव फैदों होननासो पात्ता मोनदों आरो साबेसे हिनजावखौ जायै जायै गारनानै दोनदों साबेसे हिनजावखौहाय ओरै 9 मास 10 मासनि खालामना दोनदोंबा मा पात्ता फैबाय थाबावगोन बाजै प्रिति गारदो आंखौ लानानै देखाय सालाखौहाय नायथारनो रे आंबो सिंगेलखासो हिनजाव मोनखायाखै आंबो गोथारसो जेबो खोथा नङा सानैजों देखायफिनगोन बाल नायनोलै बे सुवाखावखौ बुजियाखै बे साला एमजे बुरबगा बुजियाखै बियो बुजिगोन नुगोन जोंखौबो बाजै आंखौ लानानै खिन्था देखायफिनगोन जोङो बे बुरबगा जेबो बुजियाखै बियो बुरबगा बुजिगोन बियो बुजिगोन र' सम फैदो र' बाजै ज' सानैजों जोंहाबो खिन्थागोन सालाखौ एनिथिं एमजिआ हाबा जाखानाय आरो सासे उन्दै गथ'नि बिफा आरो गावनि जोनोम होनाय फिसाज्लानि सायाव अननाय बिथाङा दिन्थिदोंमोन नाथाय बे समाव हरखाबै एनिथिं एमजि इउटुबारा सासे फरायफुबाय थानाय 19 बोसोर बैसोनि सासे लाइमोन सिख्लाखौ लाना खारनायनि अजद लाखारनानै फैबाय आं नोमा नोम्फानिफ्राय बेटी चोद के बे समाव बेंटल आउटपोस्ट पुलिस थानायाव एफआइआरबो थिसननायखौ बे समाव जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों थैबायलै दा जोंनि बर' समाजाव लानां खारनाय गारनाय फिसा गोनांफ्रानो बेफोरबायदि जागासिनो दं स' आदैमोन रायजो राजा नोंथांमोन आदैमोन मादैमोन नोंस्राथ' नायजोबखाबाय भिडिअखौ ओमफ्राय एसे फानिबो मोनबाय जानांगौ लास्टआव इन्टारेस्टिं मोनबाय जानांगौ ओमफ्राय माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला आं थाबैनो आपडेट होगोन ओमफ्राय सोरबाफोर अननानै गोदानब्ला आंनि चेनेलाव दिनैसो हाबसन फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच गाइस लाभ इउ टु अल बाय बाय